खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। पिपल दोलोआव गोबां सुबुङानो हाबफैगासिनो दङ। बेबायदिनो दिनै 28 नं गयबारि समस्तियावबो सा 107 सुबुङा इउपिपिएल हान्जायाव हाबफैयो। इउपिपिएल हान्जानि आफादगिरि प्रमद बर' आरो जिल्लानि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव 107 सुबुङा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। जोंनि मोनसे रिपर्ट बे रादाबखौ दैथायहरदों दारकुसिनिफ्राय सानसुमा बर'आ। बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफ्रा सांग्रांथि जादों। बिटिसिनि 28 नं गयबारि तामुलपुर समस्तियाव दिनै गुबुन गुबुन दोलो आफादनि सोद्रोमा आरो रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। सा 107 नि बांसिन सुबुङा दिनै इउपिपिएल दोलोआव हाबफैनानै गयबारि समस्तिनिफ्राय प्रमद बर'खौ देरहाथारगोन होननानै बुङो। 28 नं गयबारि तामुलपुर समस्तिनि सिङाव थानाय दारकुसि पतालिकुसि गामियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर', मिरु जिल्ला आरो ब्लक कमिटिनि बिबानगिरिफोरनि नुजानायाव रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। आबादारि सुबुं आरो सरासनस्रा सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैनानै इउपिपिएल हान्जाखौ गोख्रों खालामनो हागोन होननानै गोबाङानो बुंनो नागिरो। मख'नो गोनांदि थांनाय 4 एप्रिलावनो बिटिसिनि बिसायख'थिया जानो गोनांमोन, नाथाय दुलाराय हादोरावनो कर'ना भाइरासनि जाहोनाव लकडाउन होनायनि थाखाय बिटिसि बिसायख'थिखौ दोनथ'नाय जायो। नाथाय फिन दाबो बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ थि खालामनानै होनाय जायाखै। नोंथांमोननि ओनसोलावबो बायदि जाथायनि बायदि रादाब दङब्ला नोंथांमोना जोंनिसिम दैथायहरनो हागौ आरो नोंथांमोना रादाब दैथायहरनो थाखाय जोंनि वाट्सएप नाम्बाराव दैथायहरबानो जाबाय। मिथिंगायारि जाथाय बायदि जाथाय आरो राजखान्थियारि दोलोफोरनि बायदि जाथायफोरखौ नोंथांमोना हरनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना जोंनि वाट्सएप नाम्बाराव दैथायहरनांगोन। नोंथांमोना बड'लेण्ड निउज 24 खौ शेयार खालाम, लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दिनैनि रादाबा एसेनोसै।